आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखरा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। लोगोफोर, आं दिनै माने फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना, सौराय एवनायजोंनो लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामनायजों लोगोसे आङो भिडिअखौ स्टार्ट खालामोहाय लोगोफोर। नै दिनै माने माइब्रा सौरायखौ आङो माबायदि स्टाइलाव एवदो नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय नै लोगोफोर। दिनै माने फुङावनो लाल साहजों बरिया जानो होननानै एवदों आरो नै लोगोफोर, माबाजों आरोना रिफाइन थावखौ नै इफोरबायसा होयो लोगोफोर। ओमफ्राय बिदि होनानै नै आं खावसे एवखांबायानो नै जि मोजां बेरखायो आरोना। ओमफ्राय थावा एसे गोबां जानांगौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे नै माइब्रायाबो नै प्लास्टिकआवनो दङ आरो। दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनिनिफ्रायनो जागायहोलांसै आरो लोगोफोर। थौदो होमबा नायहोलांदो। जाबाय बेहाय बारा दोनबाथाय खामथाबो लोगोफोर, नै जि बायसा फाव फाव बेरो आरोना। ओमफ्राय नै इदि खालामना होनांगौ आरो, बांद्राय माने बेरबाथाय माने खामो नालाय। नै इदि बुना होनांगौ आरो, होमबासो थावा माने स्रां जायो आरोना। ओमफ्राय थावा एसे खम जादों लोगोफोर आंना, हायोबाथाय माने थावखौ लोम लोम होनांगौ आरोना, अब्लाबो जादो नै। लाल साहजों खोरोरो लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर फुङावनो। फिसालाया दाबो फिसाखौसोनो संख्रि होनांगौमोन नामा? बेरेफुंजानो एकदम दुंख्रावबोलायबाय, जि गरम फुङावनो नै मेजेमा गखाजोब्बाय। ओमफ्राय लोगोफोर माने फुङावनो साहा लोंखांनानै अमा आदार रुनायाव मुखुब आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो अमा आदारखौनो रुग्रोना लानोसै। अमा आदार रुग्रायाबो जि सान्दुंसो स्रां स्रां नांलायलांबायहाय। सान्दुंनि थापजों अरनि थापजों थाब मोनथारथोंसै। दिंखिया जि साफा साफा बरिया बरिया दिंखिया, टेस्टि टेस्टि मोनलायगोन दिनै। ग्लब ग्लब गोदौबाय लोगोफोर आंना दिंखियाया। सानफ्रामबो बेनोल'सै आरोना खामानिया, सानफ्रामबो दिंखिया रुनाय, अमा आदार नागिरनाय, संनाय खावनाय जानाय लोंनाय जों बिमाफोरनि खामानिब्लाथाय बिदिनोसै आरोना। अखानायब्लायनो मावनायखौनो मावबाय था, दांनायखौनो दांबाय था। माइरं इसे होना हरनोसै र', गोदौबाय थाथोंसै। जेने थेने नारा नाथा दुगैस्र'ना लाबाय आरो। खिबाय थानाय समावनो फिसालाया दरजा बुहैनानै ओरैबायसा माने माथो होयो लोगोफोर। खि गनायाव माने माथो हरनांगौ फिसालाखौ, ओरैबायसा बदमाइस। ओमफ्राय बिदा फैदो आरो, बिदाजो दायो गेलेनानै बेसेबा गोजौ बालायाव आरो। एसे गोसा सान्दुङाव सोरबा गेलेयोना, सोर खिन्थानाय माइसुङा बेरफ्रुजोबगोन इयो। इनिफ्राय खासि लाबाय लोगोफोर, सानजौफुनि जानाय आदार नागिरलायनोसै आरो दायो ना। ओमफ्राय थास' बिबार खानो नागिरदों लोगोफोर, जि मोजां मोजां जाना दं थास' बिबारा। ओमफ्राय खासिजों हानोसै। ओइ बालायाव इदि गाखोयोना, एसे गोसा सान्दुङाव नोंसोर मानो बालायाव गाखोयो? नायदो नायनाय सर ओंखारफै, जल्दि जल्दि ओंखारफै। दुगैखांनासो खानाय जानोसै आरो थास' बिबारखौ। अब्लाबो अरजाला, सानसेयाव आरो खैबार दुगैयो हिसाब गैयै दुगैखायो। ओमफ्राय नै न'आवनो बाथिसेखिनिया ओंखारो आरो, जि मोजां मोजां जस' बोलायलांबायसो नै। मेरला मोनबाय नै लोगोफोर थास' बिबारखौ। बोरायजो बुरैजोलाय बेसेथो नांगौ नङा होमबा लोगोफोर, फिसाफोराथ' जाया नालाय जिहेथु थास' बिबार आरिफोरखो। इनिफ्राय आं सुनाबो लाखाबाय, सायनाबो लाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे ना गोरानजोंसो संगोन आरो नै लोगोफोर। मैयायो माने बोराया ना गोरान बायना लाबोदोंमोन बाजाराव, जि मोजां मोजां आरोना। ओमफ्राय माबायदि जागोनबा जानायावबा, मोनामगोनसो ना मागोनसो हमनानैनो मोनलायलांला लोगोफोर। नै आङो माने खर'खौ माबादो दै, बस'दो। खर'खौ माने एसे ख्रेब ख्रेब मोनजानो नागिरो नालाय लोगोफोर, ओंखायनो माने खर'खौ एसे बस' बस' संनोसै आं दायो लोगोफोर। माबायदि जागोन, कुनु दिनबो माने ना गोरान बिदि बायनायखौ जाफेराखैमोन आं लोगोफोर, गुरनायनि अनगा। ओमफ्राय जानाय नायनोसै र' दिनै माबायदि मोनो, गोथाव जागोन ना जाया। ना गोरानखौ एसे एवस्रोना लानोसै र' लोगोफोर। आं एवस्राबाथाय माने जानो मोजां मोना आरो, ना गोरानानो जा जियानो जा आरोना। फिसा फिसा नाब्लाबो माने एवस्रा लाबासिनो माने जानो हाया आं लोगोफोर। ओमफ्राय थाव एसे होना हरबाय, ओमफ्राय एवस्रोना लानोसै। थास' बिबारखौबो होना हरखाबाय, ओमफ्राय एसे खोबहाबनानै एवबाय थानोसै आरो दसे सम आथा राननाय बायदि।
सागं एसे सास्रोना लाबाय लोगोफोर इनिफ्राय जि बरिया मोनखाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे माने नै नारें गोखैखौ होगोन आरोना गोखैखौ माने मैथा सैथा जेबो होआ आङो बे नारें गोखैनि रोसिखौनो होयो आरो ओमफ्राय लोगोसे नाखौ होना हरफिनसै दसे सानानै मोनबायबोहाय नै लोगोफोर जि बरिया नुखाबाय आरो आलु गोरान गुन्दै होनायजों गोमो नुखाबाय नै लोगोफोर बरिया गोथाव नुखाबाय ना गोरान गोलाव गोलावजो बरिया मोदोमफ्रु मोदोमखाबाय लोगोफोर नै ओमफ्राय एसे माने राननो होबावगोन र' बांद्राय माने रोसिद्राय जादोंना एसे रानबावनो दोननांगोन जोङो ससियेल मिडियायाव दायो नुगासिनो दं आरोना फाथैलाय बिसिनाय आसलते मा होननानै बेफोरबायसा फाथैलाय बिसिनायनि नेमखान्थि थाबावनांगौ जाखो दा बायदियावलाय लोगोफोर आरो दा बावैसो नुनायाथ' बिराद माने बैसो जाखानाय आरो हिनजावाबो बैसो जाखानाय हौवायाबो बैसो जाखानाय बे बैसोआवलाय दालाय मा होननानैलाय बेफोरबायसा फाथैलाय बिसिलायनांगौ मा कारननि थाखाय बिजामादै बिहामजो मोनबायानो जानो हागौ बैसोखौ नायनानै आरोना मोखांफोरखौ नायनानै ओमफ्राय दायो बे समावनो माने बे बैसोआवनो मा होननानै बेफोरबायसा फाथैलाय बिसिलायनांगौ गावबा गावनि दाय बा माबाफोरखौ माने एसे सुद्रायलायनानै थानांगौ आरोना बुजिलायनानै थानांगौ एसेबां माने फाथैलाय बिसिनायालागै थाङिया मोजां होननानै आं सानो आरोना लोगोफोर बेनिफ्राय गावबा गावनि दायफोरखौनो माने सुद्रायलायनो हायैयाव बेफोरबायसा जाथाया जानानै थाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मा खालामबावगोन मा उदायबावगोन मा मावनानै जाबावगोन बेफोरबायसा फाथैलाय बिसिनानै दायो हिनजावफोराथ' बिसिना थांबायानो गावबा गावनि बिमा बिफानि न'आव दायो बेसे खस्थ' मोनगोन बिमा बिफा बा बिदा फंबायफोरा बेसे खस्थ' मोनगोन लोगोसे गावबो बेसेबांबा खस्थ' मोनगोन आरो जिउ थैजासिमखौनो आरो माने ना थैजासिमखौनो बेसेबांबा खस्थ' ओमफ्राय हौवायाथ' हौवा बिदिनो एखनब्ला माने हिनजावबो जफिननो हाबाय ओमफ्राय एखनब्ला जफिनाबो बैसोजों लोगोसे जफिनाबो मोनाबो जानो हागौ ओमफ्राय दायो आं माने बेखौनो खावलायो आरो दायो जोंनि बर' हारियावबो माने बेफोरबायसा नियम खान्थिफोरखौ माने लाबोफिनाबा मोजां ओरै होननानै आंबो सानो आरोना बेखौनो बेनिफ्राय दायो सम सम नुबायानो थायोना ससियेल मिडियानि गेजेरजों फाथैलाय बिसिनायनि नियम खान्थिफोरखौ दायो नेमखान्थिफोरखौ बेफोरबायसा नेमखान्थिफोरखौ माने फोजोबनाया मोजां ओरै होननानै सानो आरोना जायखिजाया बेफोरबायसानि समाजजों लोगोसे रायजो राजाजों लोगोसे रायलाय होनलाय जमा माबानाया माने मिला मिसा जानानै थानाया मोजां होननानै आं सानो आरोना लोगोफोर बेफोरबायसा माने फाथैलाय बिसिलायनायनि लामायाव थांलायाबा मोजां आरोना मानो जादों बेयाव रावबो बुजिस्लाबलायनो हायाखै दा मा खालामबावनो दिनै बिदि बुजिस्लाबनो हायैयाव लास्ट पजिसनाव मा जाखो गावबा गाव जानायनि टाइम फैबाय बे टाइमाव दा रायजो राजायानो बुंनांगौ मिलायनानै जों बे समस्याखौ माने गोख्रैनो समाधान खालामनांगौ होननानै जों दा समाधान खालामनायाव जोंनाव दा लास्ट पजिसनाव जोङो मोननै पजिसन मिलायनानै मा फैखो जे गारलायनायनि पजिसनाव फैबाय दा गारलायनायनि पजिसनाव ओरैबायदि जानांगौमोन जोंनि हिन्दु समाजावबा माने बर' समाजावबा मोननै पक्षजों जोङो एग्रिमेन्ट खालायनांगौमोन जाहाथे हौवासा गथ'आ हाबा जाफैयोबा जाहाथे हिनजावसा गथ'आ आंनि फिसायमोन आं बेखौ मानिया होननानै जाहाथे डिमान्ड खालामनो हाया जों बेखौ लिरदोंमोन आरो हिनजावसा गथ'नोबो जों कपि मोनसे हरोमोन जाहाथे हिनजावसा गथ'आ हाबा जाफिनोबा इसोर अननानै जाहाथे ओरै हौवा पक्षनिफ्राय हौवायाबो थांनानै बेफोरबायसा माने मिलायना थानांगौ आरोना जियानो जायाथों जेसेबां गिदिर दायानो जायाथों मानो जेसेबां गिदिर माने
काहानियानो जायाथों मानो अब्लाबो माने मिला मिसा थानांगौ आरोना बेखौनो आंबो माने सानो आरो लोगोफोरना बाय बाय बेखिनियानोमोन लोगोफोर आंना भिडिअआ बाय बाय